खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दिनै 6 सेप्तेम्बर सराइबिल बियाबाव उदां बिजाथि महरै नमिनेशन गथायनाय लालजे नार्जारिया मैया इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय। नमिनेशन गथायनाय एबा बिजाथिलाइ गथायनायखौ बिथाङा दिनै बोखारनानै लाफिनगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। ढेकियाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय थुरिबारि गामिनि जाकब बसुमतारीनि बिसि बिलिना बसुमतारीया थांनाय 26 आगस्तनिफ्राय गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय बिलिना बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 7099286986 आव खौरां हरनो खावलायहरदों दुखुथिया नखरा। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि उनाव बिटिआरआव बिग ब्रादार आरो स्मल ब्रादारा सोर जागोन आं मिथिया। बे खेबाव इउपिपिएल दोलोआनो सोरखार दागोन होनना गोख्रों रावजों फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। बिग ब्रादार হয় কোনে স্মল ব্রাদার হয় মই নাজানো কিন্তু একক সংখ্যা গরিষ্ঠ লৈ ইউপিপিএল দে সরকার গঠন কৰিব এইটো খাটাং। চমক দেখালে এইটো বেলেগ ধৰণৰ হ'ব লাগিছিল নৰমেলে হৈছে। থ্যাংক ইউ। বিগ ব্রাদার আমি যেতিয়া ৰেলি কৰি আহিছো প্ৰায় মোক এনেকুৱা কৈ দিছে জানে नबेसापुर बिथांजोंनो अरायबो थाफाबाय थाग्रा सानफ्रोमबो ट्रेक्टराव हो हाग्रामा प्रमद बर'खौ समर्थन खालामहोग्रा व्यक्ति बिथांमोनानो दिनै रंजा रंजा हाग्रामा महिलारिखौ फाइन किस होदों सोरबा देरहारायनि निशानखौ दिन्थिदों सोरबा खुदुम हरदों फाइन किस होनायनि खोथाखौ हाग्रामा महिलारिया मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन। दिनै बै फाइन किस होग्रा सिखावफ्रा हमजाबाय। बिथांमोना बबे जायगानि आरो बबे समस्तिनि बिथांमोना दिनै रायजोजों हमजाबाय। बिसोरो सिखाव दिनै हाग्रामा महिलारिखौ सिरि सिरि गोरबोजों मोजां मोनखोमायो खुदुमगोन बायदि गोबाना लागोन बायदि मोजां मोनो दिनै आरो इउपिपिएलनि जानानै दोङो। दिनै हमजाबायना जोंहा एखेबारे नबेसापुर बिथांजोंनो अरायबो थाफाबाय थाग्रा सानफ्रोमबो ट्रेक्टराव हो हाग्रामा प्रमद बर'खौ समर्थन खालामहोग्रा व्यक्ति बिथांमोनानो दिनै रंजा रंजा हाग्रामा महिलारिखौ फाइन किस होदों सोरबा देरहारायनि निशानखौ दिन्थिदों सोरबा खुदुम हरदों। बिनि ओंथियानो जाबाय जों नोंनि गोजानाव दङब्लाबो जों दिनै इउपिपिएलब्लाबो ट्रेक्टर पार्टिब्लाबो जों नोंजोंनो दङ जों नोंखौनो लागोन गोसो सिङाव नोंनि जायगाया जोंनियाव दङ नोंनि महरा जोंनियाव दङ होननाय जायाखै होमबा। दा बिनिखायनो बै खुदुम हरग्रा फाइन किस होग्रा बिथांमोना गुबुन जायगानि नङा जोंनि भेरगाव समस्तिनिनो बे भेरगाव समस्तिनि जाहैबाय जिहेतु अब्ला भेरगाव समस्तिया देरहानाया रोखा जाबाय होनना जों दिनै फोसावबाय। 16 नं निसिमा बियाबनि मालिबिटा प्रागमारि आनन्द बिटिनि प्राइमारि आमेरिका प्राइमारियाव बिजाथि रनजित बसुमतारीखौ बरनायजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयनिं जाफैदों होनना खौरां मोननाय जादों। रनजित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। नि गेजेराव जेसेबां फारागथि दङ इउपिपिएल आरो बिपिएमनि गेजेराव फारागथि दङ। मानो होनोब्ला जोंनि बिटिआरनि 35 लाख भारतीय नागरिकआ हिन्दु मुसलमान बर' अनाबर गासैबो ज' जाजाय फैनानै प्रमद बर' बिथांखौ आशीर्बाद होनो फैदों जोंखौ आशीर्बाद होनो फैदों आरो इउपिपिएल दोलोखौ देरहासार होनानै जोंनि जा हानि जेंना मुल जेंना गाहाय जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायजों लोगोसे सान्थि गायसननानै गोरोबलायनायनि गेजेरजों समाज दानायनि थाखाय आवगायबोदों। बेखौ दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बाङालि सम्प्रदायनिफ्रायनो होन राजबंशीनिफ्रायनो मुसलमाननिफ्रायनो सूत्रधर बर' सान्तालि आदिबासि नेपालि गासैबो जाथु जनगोष्ठीया ज' जानानै फैदों जों वेलकाम खालामदों। थेंक इउ। 11 नं बावखुंग्रि बियाबनि बामुनगाव पार्ट 1 गामियाव इउपिपिएलनि जानानै गर्जन मुसाहारि बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लाना माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। रिसपन्सखौ जोङो मोनदों जे बिथांमोना बयबो इउपिपिएलनि प्रति आग्रह जादों। आङो दिनै आदा धनेश्वर गयारिनि समस्तियाव दिनैनि हाबनायनि खोथाल' नङा आङो बे समस्तिनिनो बिलं जायो। बावखुंग्रियानो आंनिबो समस्ति। दा बेवहाय आं आदाखौ गोदोनिफ्रायनो नुदों। आदाया बै समाव आन्दलनकारिनिफ्राय मोनसे अबदान हिसाबै बिथांखौ बे ओनसोलाव लिडार गैबाङामोन नालाय बे सुबिदाखौ होनाय जादों। आरो बेबायदिनो आदा धनेश्वर गयारिया
15 बोसोर इन्टारिमखौ लानानै 17 बोसोर बिथाङा सासे EM जाबोबाय नैबे लास्ट 5 इयार्स UPPLनि आमोलावल' बिथाङा जायाखै 15 बोसोर EM दा बे 15 बोसोर EMआव ओरैबायदि खाफाल गोनां बिथाङा बे सुबिदाखौ मोनबोदों नाथाय बिथाङा गाव जेसेबां सुबिदा मोनदों BPF पार्टिनिफ्राय एसेबां बिथाङा रायजो राजानि जानानै मा मावनो हादों मानसिफ्रा होनसोलायो बिथाङा गामि गामि स्कुटि सालायनानै गामसा गाननानै गिदिङो आरो सोरनिबा फिसा फिसौ हाबा हुखा मानसि थैनाय श्राद्ध बायदि बायला बेमार आजारावहाय थाइसे थाइनै होयो दा बेयो नंगौ बेयो मोनसे नुसारजानाय बे गामिनि साधारन रायजो राजाया बेफोरखौनो सानो जे सासे EMनि मावनांगौ हाबाया बेफोरखौनो सानो जे सासे मन्थ्रिनि हाबाफारिया खिन्थु बिथाङा रायजो राजाखौ थगायदों बे सोरबा जब्रानो 2500 हरबानो जे बे सासे EMनि मावनाय जायो बेथ' नङाना सोरनिबा हाबायाव सोरनिबा श्राद्धआव एथ' थाखा दान होबानो जे सासे MCLAनि हाबा मावनाय जायो बेथ' नङाना बिथाङा सासे गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभ बिथाङा बे ओनसोलाव लाइमोनफोरखौ लानानै जौगानाय लाबोनायनि दायित्वआ बिथांनाव दङ बे ओनसोलाव लाइमोनफोरखौ लानानै साख्रि बाख्रि होनायनि दायित्वआ बिथांनाव दङ बे ओनसोलनि जौगाखांनो रोङै गोदो हाबनाय गोदो गोदायनिफ्रायनो ट्रेडिशनेल आखुजों आबाद मावबोनायनिफ्राय मुक्त होनायनि दायित्वआ आदा गयारिनाव दङ बिथाङा बेफोरखौ मालाबाबो रायज्लायफेरा रायजो राजानि गेजेराव खारन बे ओनसोलाव रायजो राजाफ्रा फरायसुनायाव एसेबां आवगायनाय नङा नालाय बेफोरो बिथांनि मावनांगौखौ रावबो मिथिया दा बेखायनो आदा गयारिया गावनि थांनाय 15 बोसोर थामसाव धनेश्वर गयारिया रायजो राजाखौ थगायनानै EM जाबावदों आरो खनसेबाव 5 बोसोर एबारावबो बिथाङा थगायनानै माबा मोनसे आदाय खालामनो नागिरदों बेयो अन्याय जागोन खिन्थु बिथाङा जे 15 बोसोर 17 बोसोर EM MCLA जाबाय बेयो जथेस्थ थोबाय बिथाङा दा सोरबा सासेनोसो BPFआव मेल्ला लाइमोन सेंग्राफोर दङ बिसोरनोसो हगारना होनांगौमोन आं सानो एबारावहाय रायजो राजाया बयबो बुजिबाय जे धनेश्वर गयारि आदाया बे ओनसोलाव EM जाब्लाबो MCLA जाबाबो बियो जेबो मावनो हाया बिथांनाव बिनि परिकल्पना साननाय हनायाव गैखाया बेबायदिनि मानसि नंखाया खायदा आरो खाबु जाबा आजिरानबा गामसा गाननानै सेंग्राफोरखौ लानानै बिथाङा बबेबा औवासुं सायाव थास गेलेगोन बबेबा माबा थालिर बिफां गुदियाव थास गेलेगोन आरो बबेबा ओरैहाय थिनसिला सखरसिलाजों खायदा आरो खाबु मोनबा जुवा दाय सोनानै गावनो दायस्तारि जायो आरो फुजा पार्टि खालामनाय बेफोरावसो बिथाङा खोब मोजां बेबायदि रायजो राजानि प्रतिनिधि जानानै रायजो राजानि हाबा मावनायनि बिथांनि खर'आव गैखाया बिखायावबो गैया दा बेखायनो रायजो राजा बिथांमोना बयबो बुजिबाय एबाराव आदा धनेश्वर गयारिया रायजो राजानि भट लानानै देरहानाय नङा जोंहा रन्जित बसुमतारी बिथां फेरेंगा प्रमद बर'नि नेतृत्वआव बिथांमोनहा गोबां मावनो लादों गोबां मावबाय हाजार हाजार हानि पाट्टा होबाय दा बेफोरखौ नायोब्ला एबाराव UPPLआनो गभर्नमेन्ट फैगोन तथा बे ओनसोलाव बावखुंग्रियाव रन्जित बसुमतारी EMआ गोरलैयैनो देरहानानै फैगोन बिथाङा नमिनेसन गथायखालि मोनसे खोथा बुंदों खौरां बिजोङाव माने नैबे बावखुंग्रि बियाबाव 6 मासनि सिगांनो गाव देरहाखानाय होननानै बुंदों बेनि बे कमन डायलग 5 बोसोर सिगां देरहाखानायबो होनगोन बै सिगांनि बोथोरफोरा थांबाय दानि जुगाव जोंनि लाइमोनफोरा साख्रि बाख्रिनि सिन्था खालामदों जोंनि लाइमोनफोरा कल कारखाना इन्डास्ट्रिनि सिन्था खालामदों जोंनि लाइमोनफोरा न'आव थानानै इन्टारनेटनि जुग बेफोरनि सुबिदाखौ लुबैदों फरायनायनि हारखौ बांहोनो लुबैदों दा बेवहाय आदा गयारिया गैया होननानै बयबो मिथिखागौ ओंखायनो बै सिगांनि सानस्रिजों बिथाङा थाबाय थायोबा बिथाङा दाबो उन्दुनानै आरो बिथाङा गादलेनबाय माइन'रिटिनि भटआ गावजों दं होननानै बुंबाय थायो बिथाङा 83% नङा माइन'रिटिनि थाखाय बिथाङा मा होदों माइन'रिटिर कारणे गयारि डाঙरे কি কৰিছে একোটো কৰা নাই কিবা যদি কৰিছে UPPLए কৰিছে কিবা যদি কৰিছে ফেৰেংগা উৰুপে ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰে কৰিছে হাজাৰ হাজাৰ মাইনৰিটি সকলৰ মছজিদৰ মাটিৰ পাট্টা দিছে ঈদগাৰ মাটিৰ পাট্টা দিছে কবৰস্থানৰ মাটিৰ পাট্টা দিছে গয়াৰী কেতিয়াবা দিছে নেকি এই গতিকে মাইনৰিটি সকল তেখেতক কিয় ভোট দিব মাইনৰিটি সকলটো সবচে সত্তৰ বুজিব পাৰা চালাক মানুহবিলাক তেখেত এনেতো আনপৰ হইলেও এইবিলা ৰাজনীতিৰ কথাটো সবচে আগত মাইনৰিটিবিলাক জানে সেই গতিকে গয়াৰী ডাঙৰীয়াক দি বা ওই গামোচা পিন্ধি পেলাই দৈনিক স্কুটি চালে দেশ উন্নতি হ'ব নাকি নহয় না তাহলে থাকিও দিব ওইটা ভুল ধাৰণা গয়াৰী ডাঙৰীয়া একচুৱেলি সাৰেণ্ডাৰহে কৰিব লাগে যি হৈছে ফেৰেংগা ডাঙৰীয়া আপুনি যিকিজা ভাল কাম কৰক বুলি नोंथांनि नोजोराव 18निफ्राय गोजौआव मोनगोन BPFआ 6थानिफ्राय बारानिफ्राय बारा 9था मोनगोन आरो BPFआ एबाराव मोनबानिफ्राय BJPआ मोनबानिफ्राय 6था मोनगोन बेखिनि फारागथियाव देरहागोन आं नुदों UPPLआ फ्राय गाव हारसिंनो गभर्नमेन्ट दागोन नङाब्ला मोननै मोनथामसो
खमावहाय इदार उदार थाना थानि खालामनानै आरामसे कम्फर्टेबल गभर्नमेन्ट दागोन आं बेखौ एखेबारे रोखा नुहुरबाय